आंनि होना दे दे Happy birthday kan deh. गेजेर खोमोर Kasih kumpul kumpul deh. Happy birthday to you Happy birthday to you Happy birthday dear Oskira Happy birthday to you May good God bless you May good God bless you May good God bless you Oskira Happy birthday to you Boy bakit nang Hello logoफोर welcome back my YouTube channel आसा खालामो नोंथांमोना गासिबो मोजाङै दं आंबो मोजाङै दं दादिया मोजाङै दं Happy birthday daddy दिनै अस्किरानि birthday नि vlog लानानै फैलायबाय दिनै फुंनिफ्रायनो मा मावदों खोन्थादि दायो जों अस्किराजों दादि फिसाजों आंजों न' सिङावनो दङ ओमफ्राय माखासेया अमा बेदर खोनादों दिनै अस्किरानि बार्थडेनि थाखाय अमायासो होननांबाय थ' दादि अमा बेदर गोदाग्राफोरखौ खोन्थाहैसिगोन माथो दादिमोनखौ अमा बेदर गोदानायखौ लोगोफोर मैया जोङो न'निफ्राय फैदों आं न'निफ्राय फैनायखौहाय माने ब्लग लायासै आरोना माने ओरैबायदि गरममोन बोथोरा ओंखायनो लानाय जायासै बहुद गोबावसै आं ब्लग लानानै फैयैया गाज्रि मोननाङा खारन मिथिखादों सोरबाफोरा माने आङो न'आव दंहैयोमोन नालाय गहपुरावहाय ओमफ्राय दा आंनि माबायाव उदालगुरि फैफिनलायबाय ओमफ्राय आं मैया नै गस्लाखौनो खोलैनानैसो लालायबाय मैया मोनफैदों ओमफ्राय माने ब्लग लानाय जायाखै आरोना गस्ला आरि लानायफोरखौ ओमफ्राय दादि फिसानो जों मैयानो गस्ला आरि लाना फैखाबाय नै गिफ्टआ आंनिफ्राय जोंहा दंहानि गहपुरनि मामा हरनाय ओमफ्राय बेबायदिनो जों लाबोनाय आरो उनाव खोन्थासिगोन ना दादि गाननानै खोन्थागोन ना दा अबे माबाखौहाय गस्लाखौ अबे मोनसेखौ गानगोन केक हानायाव बेखौ बेखौसो होनगोन जों लाबोनायखौ थ' बिदिब्ला थांबाय थानोसै मा मावदों नायनोसै थ' Ready? गोसा बुना हो बेयाव बक्क बुना हो बेदर माबानायानो लाजियो नालाय नोङो ना नै नोंलाय बार्थडे गालानो दाबो देलाया जेबो जासिनाखै नै आयं लाबोनाय गस्ला क्या सब्जी है लाब्रा संदों बेवाइफ्रा लाबाय थानो खेब्रानो बेवाइ बियो नोंखौथ' बोरैबा जासुला नुगोन ना बिदि जाग्रोबा मिसा मिसिन माखै सङा लाफानो ओरैनो जानो मा संगोन इयाव बाबा अनला बाबा बियो ओइयो बेवाइ बेयो बिबोनां गोलाव लासिं नायलाय एरख्लाबाय थांनायनि समाय जाबाय दा माबागोन दां गुसु जालांबा गोथाव नै लादाया आं मोखियानो जोंना अनला देदों अनला बनायो दे मोजां मावाखै आङो आइथा मा खबर दे एग्जाम जादोंमोन गाबोन लास हारनो हायाखैलै लोगोफोर नै जोंना
뭐 키로들에 내려 시게. 그래. 그놈 저거 맞추는 거 의지 뭐자? 그놈 와서네 코로나로 맨 그렇습니다. 저기. 저기. 아, 내가 거잖아. 말있어. 그래. 말있어. 그래 시간 지금 시간 지금 그만 챙겨. Mình làm cái rau skin này. Nhạc skin này, nhạc skin này. Nhìn nó mới nè, nó mới nhớ. Đi. Đi lại, đi lại, đi lại. Đi lại đi bây giờ nó bao. Cái là. Bây giờ. Về. Bây giờ mình xuống đi. Để em xuống. Đi xuống à. Cô phải là xí, cô phải được. Giting lại đi lại đi giting lại. Delennya komplit जाबाय जोंना नै अस्किराना आयु मायदि नुदों खोन्थाहरो मिसिना खोन्थालाय मिसिबलाय देलाय ओरै मिसिबलाय मोजां नुदों नुवाखै कमेन्टआव प्लिज खोन्थाहर मोजां मोनदों मोनाखै देलाय गिदिंलाय Happy birthday once again thank you welcome to the girl say Roslyn ini lagi kan Lagu for cake lang sih nih dari freeze nih handwear na cake lang Cat cutting kalamnya nih lagu frabena tadi Marah Dinda. Okom na. Jebu nunga iya. Sekira lima empat pas. Gezer nih ya bos. Gezer yang sok deh. Gezer. Gezer yang lu. Biasa. Ayo kena deh deh. Dia baik, naik balada, baik khamar deh. Happy birthday kan day. Gezer yang khamar. Kasih kupa khamar deh. Happy birthday to you. Happy birthday to you. Happy birthday dear Oskira. Happy birthday to you. May good God bless you. May good God bless you. May good God bless you, Oskira. Happy birthday to you. Boy, bakit na? De mama baba ne, de bahai baba ne, de mama baba ne. Raja gende kasih bana genda. Mama nebodo ready. Dozo. Lego perlu supaya. Kasih nih topilan. Siap dong. Ima enggak, Ima, punya baik. Hai, birthday ni mana yang kamu capai sih kan sih, minta ke dia. Happy birthday kak bos nih jangan. Juga logoफोर आंना बिदिनो जोंनिया बिदिनो फिसा फिसा बिदिनो होयो नालाय ओमफ्राय बिदिनो आङो माने बार्थडे जाबा फ्राय आं केकखौ हानो मोनो आरो फ्राय माने केक हानो मोनो कि हानो मोनो बिदि पिस खालामनायखौ मानो थाखाय आंखौ पसन्द जायो खोमा केक हानो
Roslyn, Indiana. Susah lah. Hah? Hei. Berdi ke lama kok? Kasih berapa? Udah dengar nggak? Ada dengar? Habis. Dilai. Kamu nak? Kamu nak? Anak. Cuma, Maya. Ang haki khang này hai mươi thằng bảy xin không? Yêu rồi rồi. Con này của mình sao đây ạ? Đã mình chuẩn bị của mình rồi. Mình hỏng nó của mình nữa mà này. Mà thằng kha ra Oski lại lại. Oski lại thằng của. Đấy bạn kia không giận. Mà Oski lại lại. À thằng con nó nụ lang rồi. Đây này. Đi. À cái này. Anh đã chụp cái mình vậy. Rồi. Oke sana. 얘들아. 걔가 맞은 거야. Udah, kemana boleh? Ya, udah. Ya, udah, udah. 여기 가죠. 그치 가죠. 어디 좋아? 지금 갔다 와.